जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानि थाखाय जोबोद रंजाथावना बाथ्रा दिनै गोबां माने इउपिपिएल आरो बिजेपिनि मावथिफोर जोंनि बिपिएफ राजनिति हान्जायाव जइन जाफैबाय बिथांमोना हयथ' इउपिपिएलआव थानानै थांनाय 5 बोसोराव जेबो मावनायखौ नुवाखिसै जेबो जौगानायखौ नुवाखिसै गोबां दुखु दं बिथांमोननियाव दा बेखायनो बिथांमोननि मोनसे आसा लाना फैदों मानो होनब्ला जोंनि जायगाया ओरैबायदि गोलैसोना थानाय जायगा बाहाय जेबो माने गभर्नमेन्टनि अनुस्थान प्रतिष्ठानबो गैया बेबायदि सुबिदा गैया जौगाहोनायनि जेबो लामा नुवाखै बिथांमोना दा बिथांमोना बेखायनो बिपिएफ राजनिति हान्जानि सायाव फोथायनाया दं मानो होनब्ला बिपिएफ राजनिति हान्जाया थांनाय 17 बोसोर हाग्रामा महिलारि दैदेननायाव सरकार खालामबोदोंमोन आरो बै समाव गोबां जौगानाय खामानिफोर मावबोदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा जेरै बाथ्रा बुंदों बेयाव इउनिभार्सिटि लाबोगोन होननानै CIT लाबोगोन होननानै इन्जिनियारिं कलेज लाबोगोन होननानै मेडिकेल कलेज लाबोगोन होनना बुंदोंमोन बिथाङा लाबोजोबनो हादों लामा दालां आरो स्कुल बे गासैखौबो बिथाङा बानायजोबदों आरो माने दा बेफोरखौनो माने नुहुरनानै बिपिएफ राजनिति हान्जानि सायाव गोबां फोथायनाया दं दा बिथांमोना मावगोन जोंनि जिफोर समस्या दोङो बे समस्याफोरखौ सुफुंनो हागोन बिसेसकरि हा हुनि समस्या दिनै प्रमद बर' बिथांमोना 5 बोसोर सिगाङावहाय जेब्ला केम्पेइन खालामदोंमोन बिथांमोना बुंदोंमोन जोङो हा हुनि समस्याखौ समाधान खालामनो हागोन जों पाट्टा होगोन होनना बुंदोंमोन नाथाय पाट्टा होनायनि बेलायाव बिथांमोना खाजोना लानायखौ बन्द खालामबाय बेखौ रायजो राजाफ्रा बुंदों आरो गोबां जौगानाय खामानि मावगोन होनना बुंदोंमोन नाथाय रायजोफ्रा नुबाय जोंबो नुदों जेबो जौगानाय खामानि बिथांमोना 5 बोसोराव मावाखिसै बेखायनो रायजोफ्रा दुखु दं बिथांमोननि सायाव फोथायनाय गैलिया दा बेखायनो बिपिएफ राजनिति हान्जाखौ बिथांमोना फोथायदों आंखौ फोथायदों आरो बेखायनो गासैबो इउपिपिएल आरो बिजेपि राजनिति हान्जाखौ एंगारनानै बिपिएफ राजनिति हान्जायाव बिथांमोना जइन जादों हयथ' गामिनि रायजो राजाफ्रा बहुद आसा खालामदोंमोन जिहेतु गामिनि मानसि बिथाङानो MLAबो डेपुटि चिफबो नाथाय मानि जाहोनाव हायाखिसै आंथ' मिथिला गोसो थाबाथ' हायो मावनो होमब्ला हयथ' इच्छा खालामाखिसै मावनो दा बेखायनो रायजो राजाफ्रा खुद्रिखांबाय दा बेखायनो जिहेतु समबो गैलिया मावनोबो हाखानाय नंलिया आरो एबाराव नुहुरखाबाय एबाराव देरहाखालाबो ओंखायनो बिथांजों थायोब्ला गामिया जेबो जानाय नंला आंनि सायाव मोनसे फोथायनाय दङ आरो आंबो खोथा होदों बिथांमोनखौ आं जुदि देरहासार जायोब्ला नोंथांमोननि गामि जिफोर समस्या दङ आं मावना होगोन आरो बेखायनो बिथांमोना आंखौ समर्थ खालामनानै दिनै फैदों आरो नोंथांनि सायाव बायदि रोखोम बाथ्रा बांसावदों बे समाव मा बुंगोन नोंथाङा बेखौथ' बाथ्राखौनो स्वाभाबिक बेथ' राजनितिसो ना माबा मोनसे बदनाम खालामबो नाजाबाय थागोन खिन्थु प्रमान होथोंना प्रमानथ' जेबो गैया प्रमान गैया अनेक खोथा बुंगोन जों जेबो मावाखै होनना बुंदों खिन्थु रायजोफ्रानोथ' बिसार खालामगोन ना आं MLA जानायनि सिगाङाव जोंनि उदालगुरि समस्तिया माबायदि अबस्थामोन मोनसेबो लामा मोजां गैयामोन मोनसेबो पाक्का दालां गैयामोन मोनसेबो अनुस्थान प्रतिष्ठान गैयामोन आंनोथ' बानायजोबदोंना सोर बानायदों फालाय ओरैबायदि परिस्थितिबा गाज्रिथारमोन गावजों गाव जों माने फोथायलायामोन बेफोरखौथ' जोंनो थि खालामदोंना दिनै भैरबकुन्द'आव जों भैरबकुन्द' फेस्टिभेल फाथियोमोन दिनै बिथांमोना सरकार जानाय लोगो बेबो गैलिया ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव जोंखौ लांगासिनो दं दा बेखायनो आंहाबो मोनसे फोथायनाय दं जेसेबांखि गाज्रि माने दाफोरसावथों मानो बेफोरो रायजो राजाफ्रा मिथिखागौ बेफोरखौ रावबो रायजो राजा फोथाया आरो आंनि मावनायखौ 20 बोसोराव नुखाबाय बेखायनो आंनि सायाव फोथायनाय दं आरो बेखायनो आंनो भोट होगोन आं देरहासार जागोन आंथ' जिबायदि मोन्दों आंथ' समस्ति गासै गामिफ्राव थांबाय सुबा कमिटि दाबाय ओरैबायदि माने मदद होनो ओंखारबोदों ज'है दा बेखौ नायोबाथ' आं गोबां भोटआव आं देरहासार जागोन आरो माने दा बेखायनो आं बुंबाय बिथाङा जिखिनि आसा होदोंमोन गामिनि रायजो राजाफोरखौबो बिथाङा बुंदोंमोन गावनि लोगोफोरखौ बिथाङा बुंदोंमोन खामानि मावगोन होननानै आरो बे समाव बिसोर रायजो राजाफ्रा नैबे मोनसेखौबो जोंनो बुंनायखौ जों खोनादों आरो माने गोबाव बोसोर बिथाङा हाग्रायाव थाबाय मोनसे जाथिखौ सिबिनो थाखाय बिथांमोना आन्दलन खालामदोंमोन आरो बेखायनो बिथांखौ मोनसे सुबिदाखौ लाथों होननानै होदोंमोन नाथाय नुबाय दायित्वखौ मोननानै जिबायदि मावनांगौमोन बेबायदि मावनो हायाखिसै जिबायदि रायजोनि खोथा होदोंमोन बेबायदि खोथा लाखिनो हायाखिसै बेखायनो रायजो राजाफ्रा दुखु दं आरो माने बे दुखुखौ मोननानैनो दिनै बिथांखौ एंगारनानै फैदों जिहेतु बिसायख'थि आंथ' गोरलै होनना बुंनाय नङा मानो होनब्ला आङो खनबा आं इलेक्सन गेलेखांबाय सिगाङाव बिसायख'थियाथ' मालाबाबो गोरलै होनना साननो नाङा बे मोनसे जुद्ध'सो जुद्ध'आव देरहानोसो जुद्ध' खालामखायो जोंबो इलेक्सनखौ देरहानो थाखाय गेलेदों बेखायनो आं सहज भाबै लायासै शत्रुआनोसै जेरैखि जाया माने बुद्धि खालामनानै जोंखौ फेजेननो नाजानोबो हागौ बिनि थाखायबो जों एकदम मेन्टेलि फिजिकेलि प्रिपेयार्ड
आरो जि प्रत्याबान दाफैदों माने जोंनि सिगाङाव जों बेखौ सौसिना थांगोन आरो जों देरहासार खालामथारगोन देरहासार जाथारगोन